सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय बुराबकत बर' गुदि फरायसालियाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सानखौ फालिदों। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै 22 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान आरो बर' थुनलाइ सिबिनायाव बर' फोरोंगिरिनि बिहोमा बे मोननै आयदानि सायाव सावरायनाय जायो। सावरायगिरि महरै धेमाजि जिल्ला इउपिपिअनि गाहाय नेतारि दीपांकर नार्जारी आरो सिमेन्ट सापरि फरायसालिमानि बर' बिफाननि गाहाय बिबुंगोरा सवेद बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लायो एसबि बड' हाई स्कुलनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मनुराम बसुमतारी, सिमेन्ट दखरानि सिङाव थानाय गासै माहारियारि आफादनि गासै दैदेनगिरि आरो रायजो राजाया बाहागो लायो। गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। नंगौ, दिनै 22 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान। बे मुंख्लं सानजों लोब्बा लानानै दिनै जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादाबो बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदियैनो देग्लाय बुराबकत गुदि फरायसालियाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि माखासे थांखि आरो थाखायखौ लानानै जों बेवहाय फालिनाय जादों। दा बेवहाय जोङो बारा एसेबां हाबाफारि लानायाखै, जोङो मोननैल' हाबाफारि लादों। बेनो जाहैबाय सावरायमा मेल। सावरायनायनि गेजेरजों जों दिनै फोजोबगोन। बेनो जाहैबाय गिबि हाबाफारि। बे गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनायखौ जोङो मावखांबाय। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय, बेखौबो जों मावखांबाय। दा दान्दिसे समनि उनाव जोङो दिनैनि बे सावरायमा मेल बेखौ जोङो लानो आवगायगोन। सावरायमा मेलनि जिथुनाखि टपिक, बे टपिकआनो जाहैबाय बर' बिजों आरो गुदि फोरोंगिरिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिफोरनि गासै फोरोंगिरिफोरनि बिहोमा। आरो मोनसेया जाहैबाय 22 सेप्तेम्बर मुंख्लं सान। बे मोननै टपिकखौ लानानैनो जों दिनै सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादा सावरायनो होननानै आवगायदों। सावरायगिरि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनिनो सिमेन्ट फरायसालिमानि मानगोनां बिबुंगोरा सवेद बसुमतारी सार आरो जोंनिनो एसबि बर' गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि मानगोनां दीपांकर नार्जारी बिथांमोननि सावरायनायनि गेजेरजों जोंनि बर' थुनलाइ आफादा दिनै बेसेबां गोजौआव दावखोखो आरो बे 22 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादखौ जोंनि हालामनि सुबुंफ्रा माबायदि सिबियो बेफोरो रोखायै बेरखांगोन। आरो लोगोसेबाव जोंनि बे ओनसोलनि गुदि फोरोंगिरिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिनिफ्राय लानानै फरायसालिमानि फोरोंगिरिफ्रा बे बर' थुनलाइखौ सिबिनायाव माबायदि बिहोमा होदों बेबो रोखायै बेरखांनायखौ नुनो मोनगोन। जों गोबां समाव नुबोबाय थादों आरो खोनाबोबाय थादों जे बर' मिडियामाव फोरोंनाय फोरोंगिरिफोरा गाव गावनि गथायखौ बर' मिडियामाव फोरोङालासिनो इंराजि, असमिया बा हिन्दी बिजोङाव फोरोङो। बे बाथ्राया बेरखांबाय थादों। बेनि सायाव नोंथाङा आफादगिरि महरै मा बिबुंथि होगोन? नंगौ, बाथ्राया सैथो। जों बे बाथ्राखौ बुङोबा आंबो सासे गेजेर फरायसालिनि सासे फोरोंगिरि। दा बे बाथ्राखौ बुंनो थाङोबा आंनावनो गोग्लैयो बाथ्राया। नंगौ, आंबो सासे थुनलाइ सिबियारि। अब्लाबो जे आं दिनै गावनि फिसाखौ गुदि फरायसालिनि बर' बिजोंखौ गारनानै बा गावनि निजिनि रावखौ गारनानै आंबो गुबुन मिडियामाव आंनि फिसाखौ फोरोंदों, बे बाथ्राया सैथो। बेनिखायनो गुबुनखौ बिजिरनो थाङोब्ला गावनाव बिजिरनायानो गावनो बिजिर जाफिनो होननाय बाथ्राया जोंनि बर' फोरोंगिरिफोरनि बुब्लियाव बे जाबोगासिनो दं होननानै आं सानो आरो। बेखौ फोजोबस्रांनायनि थाखाय मा राहा लानांगोन आरो बर' आरो इंराजिनि फारागा मा? नंगौ, बे बिजोंनि जिथुनाखि फाराग, बे बिजोंनि फारागखौ जोङो फोजोबस्रांनोब्ला जोङो साफ्रोमबो बर' हारिनि समाजनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे फोरोंगिरि बिथांमोना गासिबो बाहागो लानांगोन। आरो
बाहागो लालायनानै थांखि लालायोब्ला जोङो बर' बिजोंनि जिथुनाखि प्रब्लेम आरो इंराजि मिडियाम आरो बर' मिडियामनि जिथुनाखि जेंना बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जानाया जालांबाय खिन्थु इयुन फैगोनखौ जोङो माबा मोनसे राहा लानो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो आवगायलांनो लामा लानांगौखौ आं सानो आरो